EM रन्जित बसुमतारिया रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोनांथार बाथ्रा खावलायदों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया रायजो राजाफोरखौ थाबैनो हानि फोरमान लाइसिखौ बानायनानै लानो थाखाय खावलायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआर हालाम बर'नि जायगायावनो गोबां बर'फोरनि हाया फोरमान लाइसि गैया। सरकारनि बादिब्ला आथिखालाव बर' रायजो राजाफ्रा हानि फोरमान लाइसि बानायनाया गोनांथार। हा हुनि फोरमानलाइसि गैयैनि थाखाय दिनै गोबां बर' रायजो राजाफ्रा सरकारनि मावबिथांखिनिफ्राय गोजान जानांदों एबा सरकारनि गोबां मावबिथांखिफोरखौ मोनफुंनो हायाखै। बेनिखायनो सोलायहोनाय आरो जौगाहोनायनि थांखिजों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया गासै बर' रायजो राजाफोरखौ गाव गावनि हानि फोरमान लाइसिफोरखौ बानायनानै लानो थाखाय खावलायदों। बेजोंनो लोगोसे हानि थाखायनो NDFB-आ 34 बोसोर हाग्रायाव सोमावसारबोदों आरो हानि थाखायनो गोबां आंगोफोरा मुंख्लं जानांबाय। बेनिखायनो हाखौ लानानै जों दावहा नांदोंब्ला हानि खामानिखौबो मावनानै लाथारनांगोन होनदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। आरो हानि फोरमान लाइसि बानायनाया दासान्दि सोलिबाय थानाय बायदियैनो रायजो राजाफोरखौ गोख्रोङैनो बानायनानै लानो थाखाय खावलायदों। हाग्रा ओनसोलाव गोबां माने more than 66% बर' फिसाफ्रा दाबो हाग्रा ओनसोलाव दङ। आं बेखौसो बुंगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेसेबां आरो हादान सिफायबाय थाबावगोन, जायनि जाहोनाव जोंनि जा थांखि बे थांखिनिफ्राय जोङो दोरोदनो गोनां जादों। गेरेमसा हारि दानायनि मिजिंजों जोंनि गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायनि जा जानजि खाफ्रादोंमोन, बे जानजि खाफ्रासेयावबो जोङो खिन्थु सोलोंथाइखौ जौगाहोनो हायाखै। बेनि गुबै थांखियानो जादों जोङो हाग्रा ओनसोलाव थानायखाय सोलोंथाइ बिथिङाव बेक जादों। जोंनि फिसाफोरखौ जों मोजां सोलोंथाइ होनो हायाखै। हा हु गैयैनि थाखाय सरकारनि आसनिफोरनिफ्राय जोङो दिनै बन्सित जानो गोनां जादों। बेखौनो फोजोबनायनि थांखिजों आं देग्लायनो हाजोबगोन होननानै बुंनो नागिराखै जोंनि सरकारा मावजोबनो हागोनखौ। खिन्थु जोंहा आरो 3 बोसोर दंबावो। बे 3 बोसोरनि गेजेराव जोंनि बिटिआर हालामनि जेसेबां बर'नि अनगायैबो बेसेबां जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाफोर दङ, जोङो बेखौ क्लिन खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय नंखायनो जाय जोंनि हाग्रा ओनसोलाव थानाय जोंनि बिदा फंबाय बिमा बिफाफोर दङ, बिथांमोननिसिम गुरै खावलायनाय, हानि खामानिखौ खोब स्पिडआव मावनानै ला। जोंनि सरकारा खोब पजिटिभलि हायानो थांना थानायनि जिउनि राहा, बेखायनो बेनि थांखिजोंनो जेराव हाखौ लानानैनो जोङो 34 बोसोर NDB-आ अस्त्र हमनानै बेनिनो आंनि आखायाव दिनैसिम फैनाय 3110सा मुंख्लंनि जिउखौ जों खोमानो गोनां जादों। आंगोफोरनि जिउखौ जों मुंख्लं खालामनो गोनां जादों। गतिके हाखौ लानानै जोङो दावहा नांदोंब्ला आरो बेफोरखौ मावनो थाखाय जोंनो इसोरा आशिर्बाद होनाय बायदि जों मावनो खाबु मोनदोंब्ला हाखौ मावनायानो जोंनि गिबिसिन खामानि होननानै जोंनि सरकाराबो दिनै हाबाफारि लादों। बेनिखायनो हानि जत्थ' जेंना दङ बेखौ जोङो गोरलैयैनो मावनो हानायनि थाखाय बेबस्था लागासिनो दङ। गतिके हानि जेंनानि थाखाय सिन्था खालामनाङा। सिन्था खालामनो गोनाङा जादों जोंनि मानसिफ्रा हादानखौ मोनसेनि उनाव मोनसे सिफायनानै फानना जानानै गावनि जेनेरेसनखौ नस्थ' खालामनो नागिरनायासो। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो 7 आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय, इंराजि रोंगौथि गोनां, लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc, लोगोआव BEd, DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय, लोगोआव BEd, DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन।
हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन बिनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन